गिबि गिबियावनो नोंथांमोननि चेनेलसिम आंनि मोजां मोननाय अननाय सिबिनाय जासिहरबाय। दा दिनैहाय जोंनि पर्बतजरा हालामनिफ्राय बिसेसकरि जोंनि बे बासबारि एरियानिफ्रायनो जोंनि दलखौहाय इउपिपिएलखौ मोजां मोननानै जिहेतु दिनै बे बिटिआर सरकारा मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायावहाय जोंनि पर्बतजरा ओनसोलावहाय गोबां लामा दालां हान्था मेलाफ्रा मोजां लामायाव फैबाय। गोबां इन्सटिटिउसनफोर खालामनांगौ दङ आरो गोबां अलरेडि खालामबाय। दा बेफोरखौ खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै बिथांमोना जोंजों जगाजग खालामबाय थादोंमोन। दा बिथांमोना दिनैहाय जोंनि अकल बासबारि एरियानिफ्राय माखासे एक्स एनडिएफबि बिथांमोन दङ आरो माखासे बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोन दङमोन आरो जोंनि माखासे बिजेपिनिबो एसे दङ सापर्टार, बिपिएफनि सापर्टार बिथांमोना जों दिनैहाय बेवहाय 25 जन बिथांमोना जइन जाबाय आरो माखासे दंबावो बिथांमोना फैनो हास्लाबाखै। दा बिथांमोना लासै लासै फैजोबगोन। जों सोरखौबा रायनानै सोरखौबा बुंनानै जोङो माबायावहाय बिसायख'थियावहाय जोङो प्रतिद्वन्दिता खालामनो सानाखै। जे जोङो रायजो राजानि सिगाङावहाय जोङो बुंहैनो हागोन जे जोङो बे सारि बोसोराव जेनोखि खामानिफोरखौ जों पर्बतजरानि थाखाय मावदों हयथ' निस्सय रायजो राजाफ्रा मिथिगौ जे जायगायावहाय पर्बतजरायाव हान्था मेलानि खुनु बेबस्थायानो गैयामोन होननानै बुंजायो। बेखौ जों नैबे सारि बोसोरावहाय हान्था मेला लामा दालांफोरखौ जोङो जथेस्थ' जों मावनानै होनो हादों। स्कुल बिल्डिंफोर जोङो जथेस्थ' लुनानै होनो हादों आरो माखासे जायफोरनाखि जोंनि सोलोंथाइ जे इन्सटिटिउसनफोर बेफोर जेरैहाय जोंना मा दङ मा होनो हेन्डलुमनि ट्रेनिं सेन्टारफोर बेफोरखौ जोङो मावनानै होनो हादों आरो बेबायदिनो जे बेवहाय जे एनरेगानिफ्रायबो माखासे जों खामानि मावनानै होनो हादों आरो बिसेस करिया जोंनि दुखिया गोरिबफोर जे दङ पिएमएवाइ न' आगोलाव 2020नि सिगाङावहाय बेवहाय जेरखम मोननांगौमोन बेबायदिया बबेबा गामियावहाय 0 मोनदोंमोन। खिन्थु दा जोंनि पर्बतजरा ओनसोलावहाय बे पर्बतजरा समस्तियावहाय जोङो दासिमाव फ्राय 8,000निबो बारा फ्राय 9,000नि खाथि जोङो पिएमएवाइ न'खौ मोजाङैनो जों लुफुंनानै होनो हादों। बा प्रत्येकटा गामियावनो जेसेबांनाखि मोननांगौ बेक्तिफोर दं बे बिथांमोना मोननो हादों। दा बेखायनो जोंखौ रायजो राजाफ्रा जेरावखि थाङा मानो मोजां मोनदों आरो जोङो बेजों लोगोसे जोंनि जेनाखि बिटिआरनि माखासे निजाबबिया स्किमफोर दङ बे स्किमनि गेजेरजोंबो जोङो जोंनि रायजोफोरखौ जोङो मोजां बेबस्था खालामनानै होनो हादों। जेरै अनसाय बिथांखिनि गेजेरजों बेबायदिनो बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिथांमोननोबो जोङो होदों। फरायनाय गथ'फोरनोबो जों बिथांमोननोबो जे एसे एनै जे अनसुंथाइ बेखौ जोङो जोंनि बिटिआरनि जेनाखि निजाबबिया स्किमफोर दङ बेनि गेजेरजों जों होनो हादों। बेनिखायनो जोङो एबाराव जों आसा खालामदों पर्बतजरानिफ्राय एबाराव रायजो राजाफ्रा बिपुल भटखौ होगोन होननानै जों आसा खालामो। बेनो नंगौ जे जोंनि इउपिपिएल दोलोनि जेनाखि प्रमद बर'नि दैदेननाय जे सरकार बे सरकारनि माखासे जेनाखि बिथांखिफोर लानानै खामानि मावनाय बेखौ मोजां मोननानै दिनै पर्बतजरानि खनला खनला गोबां जायगानिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोआव जइनिं जागासिनो दङ। बे रोखोम आगोलनिफ्रायनो जइनिं जादों आरो दिनैबो बेहाय 25नि बारा जेनाखि एक्स एनडिएफबिफोर आरो बिपिएफनि माखासे गोख्रों मावथिफोर आरो गुबुन गुबुन दोलोनि बाहाय हयथ' दिनै जइनिं जाफैदों। थारैनो जोंनि पर्बतजरा हिसाबै जोङो दिनै इउपिपिएल दल हिसाबै जोङो मजबुत गोबां बे रोखोम माइन'रिटि सेक्सननिफ्रायबो जइनिं जागासिनो दङ। गुबुन गुबुन पार्टि दोलोनिफ्रायबो जइनिं जागासिनो दङ। बे रोखोम दिनैनि थारिखआव हयथ' बिपिएफ दोलो हिसाबै खमायलांगासिनो दङ। बिथांमोननि जेनाखि गोहो बे हयथ' दिनैनि थारिखआव खमायलांगासिनो दङ। दिनै जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै गोबां मजबुत जाबाय आरो फैबाय थानाय जेनाखि बिसायख'थि बाहाय निस्सय जोङो पर्बतजरा समस्ति हिसाबै जोङो दिनैनि थारिखआव जोङो
देरहानायनि लामायाव दङ बे रोखोमनो जोङो इउपिपिएल दल हिसाबै दिनै पर्बतझरा हिसाबै मजबुत दङ थारैनो जों बुंनांगोन जेनाखि जोंनि इउपिपिएल सरकार फैनायनि आगोल जे 17 बोसोर जे बिपिएफआ सरकार सलायदोंमोन जोंनि पर्बतझरा हिसाबै जोबोद गोग्लैसोनाय एरिया बे ओनसोलाव जोङो खुनु डेभेलपमेन्ट जों लामा दालां बान्दो बे रोखोम स्कुल कलेज जों जेबो मोननो हायाखैमोन जोंनाव गोबां खस्थ'नि गेजेराव जोङो सोलिनो गोनां जायोमोन जेरै लामानि खोथा जोंनि खना खनला जायगायाव मोजां लामा गैयामोन बिदिनो सीसी ब्लक बा बिदिनो दालांफोर बे रोखोमनो स्कुल कलेज बेफोर माने टटेलि गैयामोन आरोखि जे लामा सालामानि खोथाखौ बुंनो थाङोबा जोङो माने ओरैबायदि बेकवार्डआव दंमोन जे लोमजानाय साजानाय जोङो जे गारि मटर लानानै जे बबेबा हस्पिटालाव लांगोन बिनि थाखाय जे बाहाय गारि एम्बुलेन्स सोहैगोन माबा मोनसे सारि साखा सोहैगोन बे रोखोम खुनु माने केपासिटियानो गैयामोन आरोखि दा दिनैनि तारिखाव जोङो जेनाखि 4.5 बोसोर जे इउपिपिएल दोलोआ जे सरकार सलायबाय प्रमद बर'नि दैदेननायाव प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै जोङो नुनो मोनदों लामा दालां बान्दो स्कुल कलेज जेसेबां दङ दिनैनि तारिखाव जागासिनो दङ जायनि थाखाय दिनै पर्बतझरा हिसाबै गोबां मानसिफ्रा जे प्रेक्टिकेलि नुनो मोनदों थारैनो नंगौ प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंनि पर्बतझरा ओनसोल हिसाबै गोबां लामा दालां जानो थांगासिनो दङ बा जाबाय अलरेडि बेखौ नुनानै दिनै पर्बतझरानि रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय दं इउपिपिएल दोलोनि सायाव निस्सय इउपिपिएल दोलोआ थारैनो प्रमद बर'नि दैदेननाय जे इउपिपिएल सरकार बियो पर्बतझरायाव माने डेभेलपमेन्टनि खामानि मावदों बेनि थाखाय पर्बतझरानि रायजो राजाफ्रा दिनै बिसासाव दं आरो फैबाय थानाय जे बिसायख'थि बाहाय निस्सय जोंखौ रायजो राजाफ्रा माने दले नोगोले जोंखौ हेफाजाब होगोन बेखौ जों आसा खालामनो हायो बुंनो थाङोब्ला थारमाने जोंना दिनै जोंनि गासैबो जेसेबांनाखि एनडिएफबि फैक्टर्स दङ जे जोङो प्रोग्रेसिभनि गासैबो दैदेनगिरिया दिनैहाय जों जे दिनैहाय इउपिपिएल दोलोआव हाबबाय बे दोलोआवनो दङ लोगोसे जेसेबांनाखि आरडि माने रन्जन दैमारि फेक्सन बिसोरनि गासैबो फ्राय मथा-मथि दैदेनगिरिफोरा इउपिपिएलआवनो दङ आरो सावरायग्रा सारनि जे गासिबो दैदेनगिरिफोरा दिनै बे दोलोआवनो दङ आरो धीरेन बर' सार बिथांनि गासै दैदेनगिरिफ्राबो बावैसो साननि सिगां धीरेन बर' साराबो जे बे दोलोआवनो हाबबाय दा जों गासैखौबो नायबाय नुबाय जे जोंनि गासैबो दैदेनगिरियाबो बे दोलोआवनो दङ लोगोसे जोङो गासैबो बिथिंजोंहाय जोङो जोंनि इयुन जोलैफोरखौबो नायहरनायजों लोगोसे जों गासैबो बिथिङावहाय जोङो नैबे इउपिपिएल दोलोआ जे हाबाफोरखौ जे आगानफोरखौ सुरबाय बा सुरगासिनो दङ बे आगाना जोबोद मोजां लामा फारसे थांगासिनो दङ बेखौ नोजोर होनानै जों दिनै बे इउपिपिएल दोलोआवहाय जोङो जइन जाफैबाय आरो आङो 2000निफ्राय एनडिएफबि आफादाव दङमोन आरो नोंथांजों लोगोसे ओरै पर्बतझरा समष्टि हिसाबै फैबावनांगौ जोङो दिनैहाय माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय फैनाय जायाखै जे जोङो 7-8 बायदि जोंहा थाबोबावदों दा आसा खालामो बिसोरबो अकेखा बावैसो साननि उनावहाय बिसोरबो जइन जागोन आरो बेखौ आंहा 100% फोथायनाय दं आरो पर्बतझरा समष्टियाव नोंथांमोना बे खेबाव इउपिपिएलखौ देरहानायनि खामानि मावो जोङो गोसो मोदोम होनानै जों जेसेबां माने बुंनो थाङोब्ला जों जिउ बावसोमनानै जों हाबा मावगोन जे ओइबारावहाय जोङो पर्बतझराखौ देरहानायजों लोगोसे जों मिजिंथिबावदों जोङो इउपिपिएल हिसाबै ओइबारावहाय जोङो 100% एबसलिउट मेजरिटि लानानै इउपिपिएलआ सरकार दागोनखौ जों फोथायदों आरो पर्बतझरानि रायजो राजाफोरनिसिम नोंथाङा मा बुंगोन नोंथाङा पार्टियाव हाबबाय बे समाव पर्बतझरानि रायजो राजानिसिम आं बेखौनो खावलायनो सानगोन जोङो माखासे गोरोन्थि बुजिलायनायनि जे थाखै जोङो थांनाय जे बिटिसि बिसायख'थियावहाय जोङो इन्डिपेन्डेन्ट जोङो उदां बिजाथि हिसाबै जों एक्स एनडिएफबिनिफ्राय जोङो गेलेदोंमोन जुजिदोंमोन नाथाय बै अंखखौ थांनाय बारनि अंखखौ नायोब्ला इउपिपिएलआ देरहानायाव दंखायोमोन दा बेखौ नायनानै जोङो आसा खालामदों एबारहाय 100% इउपिपिएलआ देरहागोन प्लास फारसेथिंहाय दिनै गुबुन दोलोनि जेसेबां दङमोन बिसोरो गावस्रानायाव दङ नाथायबा इउपिपिएलआ दिनैहाय जेसेबां दंखायोमोन बेथ' दङआनो आरो एबारावहाय आरोबाव प्लास जाबावगोन आरो ইউপিপিএলৰ কিবাটো
আদৰ্শটো ভাল লাগিছে আৰু আমাৰ ইউ পি পি এলৰ পৰা আমি বাছবাৰী যিবিলাক কাম যিখিনিকে কৰিছে ধুনীয়া কাম হৈছে আমাৰ বাঙালী আৰু আহিব আমি খালি 3জন মাত্ৰ নহওঁ আৰু অনেক বিজেপিৰ আহিব আৰু কোনটো পাৰ্টি আছে মই বিজেপিৰে আছিলোঁ এনে মোক ভাল লাগিছে ইউ পি পি এলৰ আদৰ্শটো ভাল লাগিছে এইকাৰণে এৰিলোঁ কেতিয়াৰ পৰা কৰিছে বিজেপি বিজেপি মই 2003 পৰা এতিয়া কি বিচাৰে পৰ্বতৰ সমষ্টিত ইউপিপিএল হা কি বিচাৰে এতিয়া পৰ্বতৰ সমষ্টি হিচাপে ইউপিপিএল 100%